itu Mana siang mana ya? Ada tukang. Kang Ali udah. buat hai deh फैलाव बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहालाय आरो आलाय आरो आलाय आरो ओइ जासो थौ मैगं खानो फैनाय मा थौ दाया आंनि नङा रुजि आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो दाया आंनि नङा थांनाय फागुना मान्दार बिबार बारैनि दाया रावनिबो नङा रजि बियो बोथोरसो मानिमुनिखौ नायदि जालां नों मानिमुनिखौ जायोना जाया ओमफ्राय मानिमुनिखौ जायोना जाया दोनियाव Tuka patilong. Kunterlo tilong na boga patilong. Ay ya, kunterlo tilong na boga patilong. Ano? Sino chimdene? Kati fale kupuno telong. Iya ya. Mama. Ma.